खुलुमबाय समनि रादाब नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै आं दङ नैबे 1 नं गसाइगाव विधानसभा बियाब सिंनि हाब्रु बिलाव फैनायनि गुबै जाहोना बेनो नैबे आंनि उनजों नोंथांमोना नुनो मोनदों श्रीजुत सागर बसुमतारी। जाय सागर बसुमतारिया BPF नि बिजाथि बा टिकेट दाबिदार बिजाथिनि। दा बिथाङा फैगौ विधानसभा बिसायख'थिनि थाखाय थियारि जानाय खौरांखौ जों मोनदों बा रायजो राजाफोरा बिथांखौ बिजाथि महरै हास्थायनाय समाजारि बिजोंनि गेजेरजों गोबांखौ नुनो मोनखादों। दा बेबायदिनो समनि रादाबनि सिगाङाव बिथां BPF नि टिकेट दाबिदार सागर बसुमतारिया मा बुङो फैजों बिथांनि न'सिम हाबलांनानै बिथांनि गोसोनि साननाय बा बिथाङा मानो BPF नि बिजाथि जानो लुबैदों आरो बिजाथि मोनमारोब्ला बा इयुनाव MLA महरै देरहालाङोब्ला बिथाङा रायजोनि जानानै बा जोंनि लाइमोननि थाखाय माबायदि खामानि मावलांगोन बिथांनि खुगानिफ्रायनो जोङो बै मिथिनानै लानि। बिसायख'थिया खाथिसै बेबायदि समाव 1 नं गसाइगाव बियाबनिफ्राय नोंथाङा BPF नि सासे टिकेट दाबिदार आरो फिल्डआव नुनो मोनदों नोंथांनि अनसायगिरिफोरा नोंथांखौनो बिजाथि महरै मोननो हास्थायदों। थारैनो नोंथाङा बे बेलायावहाय मा फोरमायगोन? दिनै नोंसिनि समनि रादाबनि बे साबायखर बावनाय थाबाय नुजाफैनायनि थाखाय। दिनै नैबे 1 नम्बर गसाइगाव समिस्थियाव आंबो सासे दाबिदार हिसाबै आङो गामि गामि हाबनानै नुदों। आंनि पक्षे 100% बयबो सापर्ट खालामदों आरो दा बिनि थाखाय आं रायजो राजाखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनाय थाबाय। जाहाथे नेक्स्ट माबायाव जाहाथे आंबो सासे बिदासि हिसाबै जाहाथे गसंनो हायो बिनि थाखाय आं रायजो राजाखौ खावलायहरनाय जाहैबाय। नोंथांखौ ओनसोलनि गोबां रायजो राजाया मिथिगौ, बेनि गेजेरावनो गोबाङानो मिथिया माबे बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय BPF हानजाजों खाथि थानानै मावबोनायखौ नुनो मोनाखै। बे बेलायावहाय टिकेटखौ नोंथाङा मोनगोन होननानै आसा खालामो ना? दा बेथ' हाइ लेभेलनि खोथा जाहैबाय। गोदोथ' आं जेनेबा बिजनेस मावोमोन, खिन्थु आंबाबो फुल सापर्टखा गोदोनिफ्रायनो BPF आव आरो आंबो एसे मावबोनाय गोदोनिफ्राय संगठनाव। दा बे हिसाबै आंबो दा लास्ट पर्यायाव आंहा गथ' गथाय देरबोनायखाय आंबो दा बेखौ सिन्था धारा खालामदों। जाहाथे गामि लेभेलाव थांना नुबोबाय बुहुद खस्थ'यै सोलिना दं। लामा दालां गैया, इरिगेसन सिस्टेम गैया। दा बेखार समस्या बारानिफ्राय बारा जागासिनो दं। दा बेफोरखौ आं बोरै समाधान खालामनो हायो आंबो बेखौ सिन्था खालामनानै जाहाथे आं सासे बिजाथि जानानै थाङोबा आङो बेफोरखौ फोसाबनो नाजागोन। आंहा बेयाव आंहा फोथायनाय दं आरो। दासिमाव नैबे गसाइगाव बियाबनिफ्राय नोंथाङा टिकेट दाबिदार हिसाबै एप्लिकेसन होबाय। जों बेखौबो समाजारि बिजोंनि गेजेरजों नुनो मोनदों। साबेसेसो बेबायदि बिजाथि मोननो हास्थायनाय दङ नोंथांजों लोगोसे? आंथ' खोनानायाव खोनादों, खिन्थु नंगौ नङा। खोनानायाव 7 7 हास्थायगोन होननाय खोनादों, खिन्थु आं खाथां नुवाखै आरो गामि लेभेलाव गिदिंनायखौ। खालि आंखौल' आं नुदों आरो गामि लेभेलाव गिदिंहैनायखौ। खिन्थु ओरैनो बाहेरा खोनालाबायदों मालायनि खोथाजों, खिन्थु आं नुवाखै आरो बेबायदि गिदिंनायखौ। थांनाय समाव जों गोबांखौ नुनो मोनबोदों राजखान्थिनि मुङाव गोबां दैदेनगिरियानो राजखान्थिल' खालामलाङो, नाथाय समाजनि जौगानाय बिथिङाव देरहाखांनायनि उनावहाय खम नोजोर होनाय नुनो मोनो। दा नोंथाङा सासे फालांगियारि हिसाबै रायजोनि समस्याखौ खाथिनिफ्राय नुबोदों। बे बेलायावहाय साबसिनै मावनो हागोन बायदिखौ सानो नामा नोंथाङा? बेथ' 100% आंहा जे जायगायाव मावबोनाय एक्सपिरियेन्स दं। लामा दालां न' बां जिखुनु आं मावबोदों। दा बेयाव आरो आं नुबावदों बेयाव बेखार समस्या बिराद बारानिफ्राय बारा जागासिनो दं। जाहाथे बेफोरखौ आं फालांगिरिनि दारै आं बिजाथि हिसाबै जुदि पावार मोनोबा कयेकथा माबाखौ आं साख्रि बाख्रि होनायखौ आं सेस्था खालामगोन आरो आंनि पक्षनिफ्राय। जाहाथे बिना फैसाय जायफोर टेलेन्ट गथ' बेफोरथ' फरायना मोनखायो, इन्टारभिउ होना मोनो। खिन्थु सोरबा सोरबा एसे दुरबल गथ'फोर दं, जाहाथे बेफोरखौ सुबिदा होनो हायो नामा आंनि पक्षे। दा बेखौ आं आसा खालामदों आरो बिजाथि जायोबा। गोबां इलेक्सनफोरावनो देरहानानै थांनाय बिजाथिफोरखौ जों नुनो मोनो। देरहाखांनायनि उनाव जेबो खबर लाया माया बेफोरबायदि। दा सारनिसो मा बुंगोन? आंथ' नुदों नुनाया बहुद मानसियानो बिदि सिगाङाव मोजां मोजां बुङो, खिन्थु उनावहाय मावहैनायखौ नुनो मोनाखै। दा बेखौ साननानै जुदि मानसिफ्रा बायदिसिना बुंनो हागौ। जेनेबा नोंनि न'खराव सोरबा सिखाव जायोबा नोंबो सिखाव जाफानो हाया। सोरबा पुलिस नोंनि न'खराव दं, नोंबो पुलिस जानो हाया। दा बिदि साननो नाङा आरो आं बेखौ मावा होननानै आंखौ टारगेट लानो नाङा। आं बेफोरखौ मावनानै देखायगोन। आं बिनि थाखायसो ओंखारदों। जे जायगायाव आंहा जेनिबो अभाब गैखायामोन, आं दा बिनि थाखायनो जाहाथे मोजां बयबो जाहाथे फरियाल जालांनो हायो, मोजां गथ' गथाय फोरोंलांनो हायो, बिनि थाखाय आं ओंखारनाय जादों आरो बिजाथि हिसाबै।
सासे दैदेनगिरिया बुंनो थाङो राजखान्थिनि मुङाव राजखान्थिल' खालामालाबानो समाज जौगानायनि थाखाय बा जों लाइमोनफोरखौ बोखांनायनि बेलायाव गोबां खामानि थायो। दा जों नुनो मोनो जोंनि समाजाव लाइमोन जेंना बारायगासिनो दङ, बे बाथ्राखौ नोंथाङा बुंखाबाय। दा बे जोंनि जाखांफुनाय लाइमोनफोरनि थाखाय मा मेसेज होगोन जोबथा कुइसन हिसाबै? आंनि बेनो लास्ट मेसेजआ जाहाथे नैबे फैगोन जेनेरेसन गथ'फ्रा जाहाथे मोजाङै जाहाथे फल' खालामो, नैबे थांनाय मानसिफोर बादि दाजाथों, जाहाथे मोजां जेनेबा जौगानो मोजां फरायनो, जेनेबा गिदिर आइडिया लानानै फरायनांगौ, बेबायदि टारगेट थायोबासो साक्सेस जागोन होननानै आं सानो।